एम्बुलेन्स खेने बाबु थाबाय जाया एम्बुलेन्स नोङो जोङो थेलाजों नारनांगौ बाननानै लांनांगौ साबरग्रामाव थिपखायाव ओरैबायदि खस्थ' जोंनि राभाफ्राया मोनसे बतझरा दुदुमारी फाट 3 राभापारा गामिनि लामाखौ अन्थाइ बाला खोनाय हाबाफारि मावदों। क'क्राझार जिल्ला बतझरा महकुमानि सिङाव थानाय थिपखाय पलासिगुरि भिसिडिसिनि सिङाव थानाय दुदुमारी फाट 3 राभापारानिफ्राय बेलगुरिसिम थांनाय 2 किल'मिटार 500 मिटार लामाया जोबोर गाज्रि थासारियाव दंमोन। जायनि जाहोनाव बेमार आजार जायोब्लाबो एम्बुलेन्स एबा गुबुन गारि मटर थांनो थाखायबो लामानि थासारिनि थाखायनो गामियाव थांनो हाया होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों गामिनि थागिबि सुबुंफोरा। बेनि थाखायनो दुखुनि गेजेरजों दानि सोलिफु बिटिआर सरकार नायस'नैनि थाखाय दुखु फोरमायदों गामिनि रायजो राजाफोरा। लोगोसे गाज्रि लामाखौ फोसाबनो थाखाय बतझरा 1 नं बियाबनि MCLA मुनमुन ब्रह्मनि खाथियाव थांनानै रायज्लायहैयो आरो लोगोनो लामा फोसाबनो थाखाय रां अनसुंथाइ हरनो थाखाय राजि जानायनि बाथ्राखौ खौराङाव मख'बावो गामिनि रायजो राजाफोरा। मख'नो गोनांदि मानगोनां MCLAनि लामा फोसाबनो अनसुंथाइ हरनाय लोगोनो बाला अन्थाइ खोनाया सोलिगासिनो दं होननानै खौराङाव मख'बावदों। गामिनि थागिबि सुबुंफोरा जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों मिथिना लानि। आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय हरबाय आब'खौ बायद'खौ मानो होनबा आं लोगो लानानै थांदोंमोन 2 3 गावबो खनसे आं लेंहरनायाव फैदोंमोन फैनायाव लामाखौ नुलांनायाव आं लोगोफोरखौ लानानै थांनाया राभाफोराथ' बेलगुरि बैसिम बे सोरखिखाटा थांनाय लामा गादेरहैनायसिम अन्थाइ गारहोदों आब'आ जोंखौ गामिनि हिसाबै माने गाज्रि नुलांथारबाय एकदम अबस्थान गैया। UPPL सरकारा मावगोनल' होनदों मावदों खनाखिनि लामा गासिबो मावजोब्बाय होननानै बुंदोंमोन महायथो मावनाय दा नायफैथों नुथों महायथो मावनाय दा आब'आ बिसि मोजां खामानि हरदों सिकिमथ' नङा बियो बायद'आ ओरैबायदि दानि सरकार गैयाबाबो बिराद अननाय दं जोंनि बिपिएफ सरकारा मोजां खामानिखौ मावनो हरबाय राभापाराखौ अनबाय बेलगुरिफोरखौ अनबाय थाबाय जाथारा साइकेलखौनो सालायजायसै नैबेजों साइकेल गेनेगे मानसियानो थांजाया सेन्देल गाननानै मिथिबाय ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा हाबाब मोजां कुइसनखौ खालामबाय नों बेयो एम्बुलेन्स खेने बाबु थाबाय जाया एम्बुलेन्स नोङो जोङो थेलाजों नारनांगौ बाननानै लांनांगौ साबरग्रामाव थिपखायाव ओरैबायदि खस्थ' जोंनि राभाफ्राया मिथिबाय खुनु साइकेल माबा थेला हाबनाय लामायानो गैखाया ओरैबायदि बानलांनांगौ उफाय गैया बिराद फाफ्लि सानायानो खेट बानलांदों नोङो साबरग्राम नङाबा थिपखाय ओरैबायदि बानलांनांगौ एम्बुलेन्स हाबनाय लामा गैया जोंनाव बेयाव 275 हागारदों ट्रेक्टरजों ओमफ्राय 275 नैबेसिम एकदम माबासिम बेलगुरि 2.5 किल'मिटार माने बे स्किम नङाना प्रमद बर'आथ' मा मावदों मा देखायदों खमसे खम राभाफ्रावबो UPPL दङना मेम्बार दङ बिसोरखौ एसे एनै बुंनानै मावहोहरना बहाय मावहोहरनाय गैया ओरैबायदि फाल्तु सरकार मिसुले सरकार ओरै गोजौआव थगायजानोसै ओरै गामियाव फैनानै खनाखिनि फैनानै जाम्बा जान्थाफोरखौ आरो थगायफैयो प्रमद बर'आ मा बुंनो ओरैबायदि मिसुले सरकारथार बियो खुनु फोथायजाथावा दुखुनांथाव गोजोननायखौथ' जासिनांगोन बिराद साबायखर होनांगोन बायद'खौ मानो होनबा बे गावनिनो समस्ति नायनांगोन नायहरबाय मेला दङ फैनांगौ फैयो दाख्लैबो बनेन मोना फैदों सोरबा फैदोंनो आंथ' नुवा आंथ' ओंखारखाया ओरैबायदि समाव आङो मिडिया नोंथांमोनजों लोगो हमलायनो मोननानै खुब गोजोनदों आरो दिनैनि नोंथांमोननि बे कुइसनाव आङो नैबे सोलिफुबाय थानाय दानि बे सोरखारनि सायाव बेखौनो बुंनो लुबैदों दिनैहाय जोङो सानफ्रोमबो इउटुब बा मिडिया बेफोरखौ जोङो नायबाय थायो बा नुयो इउटुब खुलिब्लानो बा फेसबुक खुलिब्लानो बा माबा मोनसे निउस नायोब्लानो जों नुयो जे माने खना खनला अल BTCआव दानि बे सोलिफुबाय थानाय सोरखारनि मानगोनां प्रमद बर'नि खुगानिफ्राय माने खना खनला डेभेलप जायै बा खामानि मावै मोनसेबो बिथिंनि खुनु माबा गैलिया लामा सामा कालभार बा सोरनिबा माबा उसुबिदाखौ सुबिदा खालामनाय
बेफोर गासिबो 100आव 85-90% जाबाय होननानै बिथांमोनहा सानफ्रोमबो निउस चेनेलनि गेजेराव बुंबाय थायो। दा बेखौ लानानै आङो दिनै बुंनो नागिरदों नैबे जोंनि ओनसोलनि आंनि गामि खाथिनिनो राभा बस्ति टु बेलगुरि मोनसे गोनांथार लामा। बे लामाया माने जोंनि बे गामियाव रायजो जानायफोरनि थाखाय खुब सुबिदा, माने हाथाय बाजार जालायनायावबो जोंहा मोनसे सुबिदानि थाखाय खुब गोनां बे लामाया। बे हिसाबै दिनैहाय आङो बिथांमोननि बे सानफ्रामबो गायबाय थानाय डेभेलप जाजोब्बाय होननायनि सायाव बेखौनो नोजोर होनानै फंनैसो बुंनो सानदों जे बे लामायाव दिनैहाय बिथांमोनहा नोजोर गैया नामा, आरो बिथांमोननि बे दरनै गामियाव दिनैहाय बिथांमोननि सरकारनि कर्मिफोर बा लिडारफोर गैया नामा। बिथांमोनहा दिनैहाय बे सरकारा जुदि मोजाङै खामानि मावदोंब्ला, खना खनला जुदि मावजोबनो हाबायब्ला, बिथांमोनाबो UPPL बा बिथांनि कर्मि हिसाबै दिनैहाय माबा मोनसे फिसा स्किम लानानैब्लाबो बे लामा सामाफोरखौ गरखाय गल्लाफोरखौ थाबायनो थाखाय खुनुरुखुम सुबिदा खालामनानै होफैनो हायोमोन। दा बिनि माखासे पिक्सारफोरखौ नुनानै जोङो दिनैहाय साननो हायो जे बिथांमोना जेबो माने मावनो हायाखै। आरो जोंनि बे राभा बस्ति आरो बेलगुरिनिल' बाथ्रा नङा, बहुद जायगायावनो आसे फासे जोङो नुबाय माने खना खनला बेफोरबायदिनो गरखाय गरला माने कालभार मोनसेबो जायाखै। बे जायैया बेनो जे दिनैहाय माने मावनो हायैनि प्रमाना बेखौनो थन्न होबाय। बेखौ हयथ' सोरबाया सानफ्रोमबो बुंलायनांगौ अबा बुंबाय थालायनांगौनि गोनांथि खुनु गैया होननानै आं सानो। सारनिसिम मोनसे कुइसन बाव, गोबां हानि जेंना जेंसिखौ जोङो परबतझराव नुबाय थादों बा खोनानो मोनबाय थादों। दा बिनि सायावहाय मा बुंगोन? हानि जेंनायाथ' जोङो हयथ' माखासे आथिगुरिखौ जों मिन्थिया, अब्लाबो जों सा सागालाव जे जिनिसखौ मिन्थियो। दिनैहाय जोंनि परबतझरा समस्ति हिसाबै बासबारियाव मोनसे हानि माखासे एलिगेसन जागासिनो दङ, हा लानानै दावराव दावसि जागासिनो दं। दा मिडिया थ्रुयै जोङो खोनायो नुयो, सानफ्रोमबो जोङो खोनागासिनो थायो। दिनैहाय प्रमद बर'नि सायाव खुब माने रायजो राजाफ्रा माने मुं सुगासिनो दङ। खारन दिनैहाय प्रमद बर'आ दिनैहाय आदानि कम्पानिनो जोंनि बे परबतझरानि बासबारि ओनसोलनि हाखौ 3.5 बिगा बिथाङा माने फाननानै जाबाय बा आदानिनो हगारबाय। बे बाथ्राखौ दिनैहाय रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय जोङो सानफ्रामबो खोनानो मोनगासिनो दं, आरो दिनैसिमबो सोलिगासिनो दं बे आन्दलना। जोंहा रायजो राजाफ्रा दिनैहाय माने बे ओनसोलाव माने प्रत्येक मानसियानो गावबा गाव माने बे हा हुखौ लानानै जिउ खांदोंमोन। प्रत्येक मानसियानो आबाद मावनानै जोङो बे बासबारि ओनसोलनि जोंनि बर' आरो दस्रा गुबुन माने ओनसोलाव थानाय जातिफ्राबो बे हानि सायावनो माखासे आबाद मावनानै बा माबा मोनसे सुबिदा लानानै थांनानै दङमोन। बेखौ दिनैहाय प्रमद बर'आ माने खुब अन्नाय भाबै दिनैहाय आदानिनो सिखावै खुनु जोंनि ओनसोलनि रायजो राजा मोनथिस्लाबै बेफोरखौ माने फाननाया बा बिदि हगारनानै होनाया बेक्तिगत माने बिमा बिफानि माबा सम्पति बायदि बाहायनाया बे थिग जायाखै। आं बेखौ माने खुब दुखु मोनदों आरो।